बिमा बिफा गैजायै आलाय-सिलाय जानांनाय साब्रै गथ'फोरनि थाखाय न' लुनानै होनो खोथा होदों भैरबकुंड ब्लक कमिटि UPPL आ। बिसोर साब्रै मावरिया गथ'फोरनि जिउ खांनायखौ नोजोर होनानै गंसे न' लुना होनो खोथा होदों भैरबकुंड ब्लक कमिटि UPPL नि दैदेनगिरिया। दिनै भैरबकुंड ब्लकनि सिङाव थानाय जाब्रिटला बिसदिसनि उत्तर कालाझार गामिनि बिमा बिफा गैजायै साब्रै गथ'फ्रा आलाय-सिलाय जिउ खुंनायखौ खौरां मोननानै भैरबकुंड ब्लक कमिटि UPPL नि दैदेनगिरिया गंसे न' लुनानै होगोन होनना खोथा होबोदों। बे नायगिदिंनाय हाबाफारियावनो भैरबकुंड ब्लक कमिटिनि आफादगिरि मनज काक्लारि आरो भैरबकुंड ब्लकनिनो TCLCCनि मासिगिरि बिलिति वारि आरो बोरला BCDCनि मासिगिरि आलमा बसुमतारी लोगोसे UPPLनिनो माखासे बिबानगिरि आरो सोद्रोमाफ्राबो बाहागो लादों। बे समाव भैरबकुंड ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि मनज काक्लारिया मा बुंदों खोनासंदो। दा दिनैहाय बे कालाझार नतुन बस्ति होननायावहाय जों साननै सानथामसोनि सिगाङाव मोनसे जों खबरखौ मोनदों जे मोनसे न'खरावहाय बेबायसा माने दुखुथिया मोनसे न'खर दङ। बे न'खरावहाय माने बिथांमोननि बिमाया माने सप्तासे सिगाङाव बिदि रुंसारि जालांबाय, थैलांबाय। दा बिनिफ्राय माने बे न'खराव माने साब्रै गथ'फोर माने थालांदों। ओमफ्राय बिथांमोननि न'खरखौ माने फैनानै नुबाय जे न'खराव माने बिथांमोना जेबो गैथारा, मावनानै जानो हानाय बिदि बेबस्था गैया। बिदि होननानै माने जों इनफरमेसन मोनबाय आरो बे हिसाबै जोङो दिनै पार्टिनि जानानै UPPLनि जानानै जों बेयाव नुजाथिफैनो हाबाय। लोगोसे बोरला BCDCनि जा चेयारमेन बायदियाव बिथां आलमा लोगोसे दङ। लोगोसे जाब्रेटला प्राइमारिनि आफादगिरि आदा प्रदीप दैमारि बिथांजों लोगोसे दङ। लोगोसेनो आरो TCLCCनि चेयारमेन बिथां बिलिति वारि आरो गोबां जोंनि पार्टिनि मावथिफोर सपनगाव BCDC एबा प्राइमारिनि मावथिफोरजों लोगोसे फैनानै बिथांमोननि न'खराव जों नुजाथिफैनो हाबाय। थारैनो जों फैनानै जोबोद दुखु नांदों। बिथांमोना बिदि थानो थाखाय जि न' दङ बेबो माने बायला जिला अबस्थायाव दङ। बिथांमोना जोबोद माने दुखुआव दङ। मावनानै जानायनि बिथांमोना माने जेबो बिदि बेबस्था गैया। थ' जों फैनानै जों गावनि जोबोद दुखु मोनदों आरो जों थिरांथा खालामबाय जे जोंखौ माने जोंनि डेपुटि चिफ सार गबिन्द सारा जोंखौ बेवहाय थिनहरदों आरो बिथांमोननि दुखु दाहाखौ नायनानै अबस्थाखौ नायनानै बिथांमोननो मा अनसुंथाइ होनो हायो बेखौ थिरांथा लानो जिहेतु जोंनो दायित्व हरबाय। बे हिसाबै जोङो पार्टि जानानै दिनै नायफैबाय। नायनायनि उनावहाय जों सानबाय जे बिथांमोननो जोङो जोंनि पार्टिनिफ्राय एबा सारनि फारसेथिंनिफ्राय बिथांमोननो जों थानो थाखाय मोनसे न' लुनानै होनायनि जों थिरांथा जों खालामबाय। आरो बिखौ लुनो थाखाय जोङो बे कालाझार जि नतुन बस्ति बे नतुन बस्तिनि रायजो राजाखौबो जों ओंखारनो होदों। मोनसे ससियेल सार्भिस हिसाबै खामानि मावनानै न'खौ लुफुंना होनायाव हेफाजाब होनो जों बिथांमोनखौ खावलायदों। आरो बिनि थाखाय जि थिं नांगौ आरो खुन्थाफोर नांगौ आरो खेनसिफोर नांगौ बेखौ जोङो पार्टि फारसेथिंनिफ्राय जों होनायनि जों बेबस्था जों खालामदों। आरो जों आसा खालामदों बिथांमोना बे गथ'फोरा बे न'आव थानानै बिथांमोना स्कुलाव थांनो हागोन। आरो बिथांमोननि जि गिदिर जि गथ' बे गिदिर गथ'आ एसे माने खामानि मावनानै जानो हानाय जाबाय। बेनिखायनो जों आसा खालामदों थानो थाखाय मोनसे बिदि सुबिदा मोनोब्ला बिथांमोननि थांनानै थानाय राहायाबो एसे सुबिदा गोनां जागोन, मोजां जागोन होननानै जोङो जि हायो जोङो पार्टि फारसेनिफ्राय जों सहाय खालामनायनि बेबस्थाखौ जों आखायाव लानाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सोला लानो हागोन।